Hello guys, good morning. नोंथांमोनखौ आंनि रजे अफिसियेल चेनेलाव गासैखौबो बरायना बावनाय थाबाय। मा होनो लोगोफोर दिनैथ' आंनि बार्थडेमोन आरोना दिनै 27 सेप्टेम्बर 27 ओमफ्राय आंनि बार्थडे आरोना आंथ' उन्दैनिफ्रायनो बार्थडे खुंबोनो मोनाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय माने बिमा बिफायाथ' जाम्बा जाम्बि नालाय बार्थडे ना सार्थडे जेबो माबा खालामा माने ओमफ्राय आंनि बार्थडेआबो गोबां खिलिमिलिनो आरोना आंनि डेट अफ बार्थआ गोमादोनो बोरै गोमानाय माने सानसे समाव सिखावाहाय खावनानै लांदोनो आरोना जोंहानि दोनग्रा बाक्सुखौनो खावना लांदोनो डेट अफ बार्थफोरा आब'मोननियाबो सोरनाबा गोमाजोबनानै दिहुनफिनजोबनाय जादों गोमाबाय नालाय माने डेट अफ बार्थखौ पात्ता मोनदिया ओमफ्राय देरनानैसो दिहुनफिनबाय नालाय माने गोबां खिलिमिलि जाबाय बेनिखायनो माने बैसोआबो माने चेन्ज जाबाय आंनिया बेनिखायनो बार्थडे सार्थडे जेबो माने पात्ता लाला उइस खालामदो लोगोफोरा सोरबा सोरबा नोंनि बार्थडे माथो नों माथो सिरियसो दं होनदो नै आंना फिसायाबो थाथारा आबिर लानांगौसो दंफैयो आङो सोना आबिर थुरा दल थाना हो सोना मा होनो रसना दं नै थाथारानो गथ'आनो खिथुआनो गलांजोब्बाय बार्थडे उइस खालामबाथाय बोरैबा बिखा क्लाब मोनो आरोना लोगोफोरा माने बार्थडे होनना मिथियो नालाय उइस खालामबा आंनि बार्थडेआथ' थिगानो गैया नालाय दाथ' आंनि मायथाइया 1997 जाहैबाय नालाय 1998 जानांगौमोन आरोना 1997 जाबाय आरो जेनेबा जेबो नङा बैसोदोथ' जेबो खोथा गैया नालाय दा बैसोआ आंना एसे गेदेरसिन जानानै थाबाय आरोना बैसोदोथ' जेबो खोथा गैया नालाय गाइस आंहा थाबसो पेन्सन मोनगोन नोंसोरना दलदखौनो थाथारा जोंहा बिराद नै थांनाय बोसोर बै बोसोरावबो आङो बार्थडेनि सोमोन्दै हेगारदोंमोन ना लोगोफोर बार्थडेनि सोमोन्दै हेगारदोंमोन आरो बेयावबो माने आं बे खोथाखौ आं फोरमायाखैमोन खिन्थु दिनै फोरमायबाय आरोना लोगोफोर आं आबिर लानि न'आवसो दङ ना सोनो आबिरनि थाखाय आं बखालि जाफैबाय लोगोफोर आबिरा जाना दलदखौनो थाखाया माने भिडिअ लादों नालाय दुगिथार माबा माबि बुंफ्लासो मा सोनाव मा लोगो थुल' थाना आङो नै लोगोफोरजों रायज्लायदो आंनि लोगोफोरजों लोगोफोर माथो होनो आरोना बिदिनो जायो सम लाना सम बयनाबो माने गोरोबजोबा माने मोनसे प्रब्लेमा गासैनाबो थायो आरोना लोगोफोर मोनसे प्रब्लेम थाखायो गासैनाबो आंनाल' प्रब्लेम थाया गासैनाबो प्रब्लेम थायो होननानै सानो आरोना आंनिखौल' आं साना आंनाल' प्रब्लेम दङ होननानै गोबां प्रब्लेमाव गोलैना थाखायो माने मोनसे नङा मोनसे प्रब्लेम फैखायो आरोना लोगोफोर थिग बेबायदिनो आंनाबो प्रब्लेमा जोबनो थाङा थाथारलानो जासनाया भिडिअखौनो बानायनो होथारा ओंखायनो आं भिडिअखौनो बानायनो मोनाखै लोगोफोर आङो दा साननैसो भिडिअ हगारनो मोनैया बेनो आरो आबिर लाना दंफैयो आबिरखौनो लाथ'बाय थादों आङो जासनाखौनो लाथ'गासिनो दङ देखायनोसै आं बेखौबो नै आबिर दुस्थ'आ नै हाय होनो सुनो हाय होना गिमारि अबे थांनो सुनो अबे थांनो बेखौनो लाबथिंगासिनो आरो आं भिडिअ इडिटबो खालामनो मोनाखै बिनि थाखायनो आङो भिडिअखौ हगारथ'नो हायाखैमोन लोगोफोर जाय आंनि भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना नायलांबानो जाबाय स' गाइस आं बेयावनो फोजोबथ'नोसै नै जासनाया थायानो माने नै नोंखौ नै बाय नट बाय दे बाय नट दे बाय दोनथ'नाय जाबाय आं लोगोफोर बेवहायनो